Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel the big update सफैदों data सफैदों बेनो जाबाय district wise आवहाय बेसेबां मोनखो PM किसान राङारि अनसुंथाइ मोनगिरिफोर दा लोगोफोर गोबाव खालामा जों नायगोन डिटेल्सखौहाय एन्ड जायफ्रा Bodo Info YouTube channel गोदान subscribe खालामना लानो हागोन आरो गोदान नोंथांमोना स्किमनि आपडेट मोनगोन एन्ड नेक्स्ट भिडियोआव नोंथांमोना ADR नि भेकेन्सिनि सायाव आपडेट फैबाय आरो लोगोसे नोंथांमोननि बेनो जाबाय 2 लाख मोनगोन 1 लाख जननो लाइमोनफोरनो बेनि सायाव मोनसे आपडेट फैदों आरो बेखौ बबेयाव एप्लाइ खालामनांगौ बेनिबो मोनसे आपडेट फैबाय पजिटिभ दा बे भिडियोआव फैगोन नेक्स्ट लेभेलाव स' नोंथांमोना नायनो दाबाव आरो हानायसेबां लाइक कमेन्ट शेयार आरो जायफ्रा चेनेलाव गोदान नोंथांमोनाथ' साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोनाहाय सिगां आपडेट मोननो हायो स' बिदिब्ला जों 2 लाखखौ बोरै एप्लाइ खालामगोन नेक्स्टआव डिटेल्स फैजोबसिगोन एन्ड बेनिफ्राय जों थांग्रोनोसै दायो अफिसियेल वेबसाइट PM किसानाव आरो बेनिफ्राय जों डाटाखौ नायगोन जे साबेसे मोनखो डिस्ट्रिक्ट वाइसआवहाय दा लोगोफोर जों फैबाय PM किसाननि अफिसियेल साइटआव एन्ड बेयाव फैनाय लोगो नोंथांमोनाथ' मिथिखायो जे जोंहा 14 इनस्टलमेन्टआ रिलिज खालामबाय 27 जुलाइआव मैयानिफ्राय स' राङा हाबजेनबाय 11 क्र'र गाहाम हमना ला बिनि खाथियाव हाबहैदों अब्ला स' अल इन्डिया नोंथांमोना मिथिबाय बेखायनो एसे उन सिगां जायो बेखायनो नोंथांमोना नेथ'नांगोन गासैबो जुदि नोंथांमोननि स्टेटासा गासैबो जुदि अके दङब्ला कारेक्ट दङब्ला नोंथांमोना मोनखागोन नालाय जास्ट बाथ्राया जाबाय खायसे उन सिगां हाबदों दा 14आ हाबबाय आरो खायसेया हाबाखै FTO खायसेना साइन जादों जायाखै बेबायदि गोबां कमेन्ट्स फैदों आरो बे जाखादों अल इन्डिया बेबायदि प्रब्लेमा जादों आरो 13, 12, 11, 14 गोबां रोखोमनि हाबगासिनो दङ जेरै खायसेना 2000 आरो खायसेना 4, 6, 14,000 गाहाम हाबनायबो रेकर्ड दङ नोंथांमोना कमेन्ट्सआव नायदों जानांगौ स' बे जाबाय नोंथांमोननि खायसेया 2000बो हाबदों स' बिनिफ्राय नोंथांमोना पस्ट अफिसाव जायफ्रा एकाउन्ट खुलिनांदोंमोन नोंथांमोना खनसे भिजिट खालामना सोंहैबानो जाबाय जे राङा हाबदोंना हाबमाराखै जास्ट नोंथांमोना जेराव एकाउन्ट खुलिदोंमोन बेयाव सोंहैनो हागोन जास्ट खनसे भिजिट खालाम अब्ला डिटेल्सखौ बांसिन मोजाङै मिथिगोन आरो मोनसे बाथ्रा जाबाय जायफ्रा एयारटेल पेमेन्ट बेंक एकाउन्ट खुलिदोंमोन नोंथांमोनाथ' राङा हाबगाबाय मेसेज फैखादों नोंथांमोना आधार कार्ड लानानै सेन्टाराव बखैबानो जाबाय आरो नङाब्ला UPI ID दङब्ला स' नोंथांमोना 2000 एबा 4000खौबो ट्रेन्सफार खालामना लानो हायो गावनि एकाउन्टआव एबा गुबुननि एकाउन्टआवबो नोंथांमोना सोनानै होनो हागोन आरो बेनिफ्रायनो बायदिसिना रिसार्जखौ नोंथांमोना खालामनानै लानो हायो देन बेनिफ्राय स्टेटास बोरै नायनोब्ला जों बेयाव आइडिखौ होनांगोन नोंथांमोना बेनिफ्राय गेट डाटायाव लांनांगोन आरो जुदि आइडि गैयाब्ला नोंथांमोना मोनसे अपसन मोनदों गोजौआव स' बेयाव क्लिक खालामनाय लोगो रिकभारि खालामनानै लानो हायो जुदि आइडिखौ बावदोंमोनब्ला स' बेखायनो मोननै अपसन दङ मबाइल नाम्बार बेनिफ्राय आधार नाम्बार बे मोननैखौ जायखिजाया मोनसे होनानै नाथाय बे रेजिस्टार थाथारनांगोन PM किसानजों एन्ड खेबसेखौ बेयाव होनानै गेट मर डाटायाव लाङोबानो OTP थांगोन आरो बे OTPखौ होयोब्ला नोंथांमोना आइडि मोनगोन अके आरो बे आइडिखौ लानानै नोंथांमोना बेक थांनानै स' नोंथांमोनाहाय स्टेटासखौहाय नायनो हायो बेखौथ' बयबो मिन्थिखाजोब्बाय दा बेनो आरो जायफ्रा एकाउन्टआव गासैबो जुदि प्रब्लेम दङबाथ' राङा हाबनाय नंखाया बेखौथ' जेबो खालामनो हाला दायो मानोना टाइमा बारबाय KYC आपडेट खालामनाय आधार सेटिं खालामनाय टाइमा बारजोब्बाय दा जेबो खालामनो हाला जुदि उनावहाय चान्स फैयोब्ला नोंथांमोनजोंहाय शेयार खालामगोन नोंथांमोनखौ फोरोंगोन जे माबोरै आपडेट खालामनांगौ दा लोगोफोर दानिया डिस्ट्रिक्ट वाइसआवहाय साबैसे मोनखो बेसेबां मोनखो जों दानिया स' बे जोङो डेटाखौ नायनोसै दा बे जाबाय जोंहा आसाम स्टेटनिफ्राय फैनाय अफिसियेल आपडेट PM किसाननि नोंथांमोननि रां मोननायफोर दा बेयाव स' जोङो डिस्ट्रिक्ट वाइस नायोब्ला जों जास्ट BTR खौ मेनसन खालामगोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना बेखौहाय स्क्रिनशट खालामना ला दा बाक्सायाव मोनदों 34,438 बेनिफिसारिया इनस्टलमेन्टआ मोनबाय अके एन्ड बेनिफ्राय नेक्स्ट लेभेलाव चिरां नायोबा 22,000नि बारा मोनदों एन्ड बेनिफ्राय क'क्राझार नायोब्ला स' बेवहाय नोंथांमोना 32,000नि बारा आरो उदालगुरि नायोब्ला 41,000नि बारा सबसे बांसिन मोनदों उदालगुरियाव मानोना आपडेट खालामदोंमोन जानांगौ स' बेखायनो बांसिन मोनदों आरो 8,72,445 बेनिफिसारि आसामावहाय मोननाय जादों दा खायसे डिस्ट्रिक्टआव नोंथांमोना नायदो खम मोनदों दा बेखायनो बयबो मोनजोबासै माखासे जाहोन दं जानांगौ जेरै नोंथांमोना आपडेट खालामाखै बा एकाउन्टआ प्रब्लेम दं स' बेखायनो हाबासै आरो नेक्स्ट लेभेलावबो हाबबावगोन जेराव नोंथांमोना डिटेल्सखौहाय गासिबो जुदि नोंथांमोना गासिबो जुदि अके दङब्ला स' नोंथांमोनाहाय मोनगोन दा 8 लाखसा बेवहाय मोनग्रोबाय आरो नेक्स्टआव जुदि अफिसियेल आपडेट फैनानै चान्स होफिनोब्ला माबा मोनसे खालामनाय स' नोंथांमोनाहाय मोनगोन Bodo Info YouTube चेनेलाव आपडेटखौ स' बेनोमोन नोंथांमोना डिस्ट्रिक्ट वाइसआव बेखौ नायदो स्क्रिनशट खालामना लादो दा खायसे डिस्ट्रिक्टआव खम मोनदों बेखायनो नोंथांमोना रांखौ मोनाखै स' बेनोमोन दिनैनि PM किसाननि लेटेस्ट आपडेट